लोगोफोर नाय गामि सुबा सान्तिपुर बर' सुबा जोंनि नैबे दिनैनिफ्राय दैखांनायनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। सोंलोगुरि फाख्रिगुरि फिरफिला खेवहांदो सुपा सुपा सत्रता सुपा गोलैयो लोगोफोर लोगोफोर फाख्रिगुरि हाबाफारिखौ सामलायफुंनो थाखाय गुरै खावलायनाय। नोंथांनि थासारिया मोजां नङा। सरनिया कमलाबारि Komoti ini Salwari Tersupa Liguri Diaguri Kupu Diaguri Salwari Supa Solonia Kupu Diaguri udah jebak Komoti nih udah jebak biar rokale लोगोफोर देग्लायनि फुजायाव अखायानो अखा सत्रता गामि मन्दिर मोजाङै मावफुंनो थाखाय खाबु होआखै ओंखायनो जोङो गोजोननाय थाबाय अखाबाबो बोथोरा जोंखौ मोजाङै मावफुंनो थाखाय खाबु होआखै थेवबो जोङो दिनै बाय गैया लोगोफोर दखानफोरखौनो जों खा खननायाखै अखाजों दिनैनो फुजायाबो आफादगिरि आरो जोंनि गामि सुगानि नेहाथारि बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होबाय फुजा आफादनि जानानै गोजोन्थों। लोगोफोर बेखेवनोसै लोगोफोर पिता हासंगा पिता खोन्थाखाबाय दं लोगोफोर माइयाव गाखो फैफिनासै आङो स्टेसन हमबाय जों आरो दै खारग्रा बानायबाय दं आं गासै सालबारि जोंना माइनाव सिबियारि रायजो राजानिसिम आंनि गोरबोसिम खुलुमनायखौ
नाजानायजों आरो इयुन जोलैनि थासारिखौ बा सुबुं समाजखौ धोरोमखौ फसंथानो थाखाय बे बिमा माइनावखौ जोबोद खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो बिथांमोना गायसननानै गालांबाय। दिनै फैयै फैयै दिनै 92 बोसोर जाबाय आरो बे 92 बोसोरनि दिनैनि बे फालिथायाव गोथार फालिथायाव जों बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों बे बिमा माइनाव फोरबोखौ फालिनो जोंनि सालबारि फुजा कमिटिनि मानगोनां आफादनि लोगोसे गाहाय नेहाथारि आरो बे कमिटिनिनो साफ्रोमबो गामिनि आफादगिरि नेहाथारि आरो जोंनि गासै रायजो राजा बिथांमोना दिनै गाजा गोमजायै दिनै फालिथायखौ थामथिम खालामबाय दं। जानो हागौ दिनै बे थामथिम खालामनायाव जोंखौ जिहेतु बे बोथोरनि माबाफोर गेजेरजों स्टेज बेखेवदों।